Hello friends, Merry Christmas to you all. जोङो दिनैहाय सिला सारजों आंजों जों दिनै गथायबारि सार्केलनि सिङाव थानाय जोंनि टटेल 32 कंग्रेगेशन्सआवहाय जोङो दिनै गिदिंगोन सानसेयावनो जोंहा गाबोनहाय सानडे स्कुल एनुवेल एग्जामिनेशन दङ बेनि कुइसन एन्ड पेपारखौ डिस्ट्रिबिउट खालामनो थाखाय जोङो जोंनि बे बाइकजों बाइक दङ बेखौ सोंसिगोन बे बाइकजों जोङो गिदिंगोन फुल काउन्टारै जाफाम लोगोफोर Let's have a fun. Halo लोगोफोर बियो बर'बादा गिर्जा बिथांमोना बे गिर्जानि मोखाङावहाय बर'दिननि नामै बर'दिननि मुङै जोबोद समायना रमायना मोनसे ब्रिज बानायदों आरो प्रिपेयार खालामगासिनो दं बर'दिननि थाखाय बर'बादा मण्डलिया जोबोद होंगो दोंगो जादों क्रिसमासखौ नाजावनो थाखाय बिथांमोना जोबोद एप्रिशियेट जादों जों नायनि एसे मा प्रिपेयार खालामदों बर'बादा चार्चआ बे थाम्बुआ जाहैबाय लावखारफोरनि न' क्रिसमासआवहाय लावखारफ्रा जेरैहाय बोरमा मेन्दाफोरखौ ज'नेदोंमोन आरो आरबुआ फैनानै जिसुनि खौरांखौ होफैदों बेबायदिनो बिथांमोनाबो बेयाव थागोन आरो जिसुखौ नेगोन बै नुहुरनाया फिसा फिसा बियो फुख्रि महरै जावनाय जादों क्रिसमासआव बेबायदि समायना रमायना फुख्रि बेयाव खालामनाय जागोन आरो स्पेसियेलि क्रिसमासनि थाखाय बे अभारब्रिजखौ खालामनाय जाबाय